हेलौ लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो ना आंनि साननाय बायदिबाथ' बुंनाय बायदिब्ला नंगौ बायदिबो नङो आरो ना मैना बसुमतारिया जाखिनि खोथा बुंदों मानो होनना बुङोब्ला बिथांजोआ गासिखौबो माने गोसो जायोब्ला सासे सासे हमना होजोबनो हागौ थिग बे खोथाखौ बुंदों आरो भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। लोगोफोर आङो बाथ्राफोरखौ नंगौखौ बुङो नालाय आंनि बाथ्रा बुंनाया बै साला ओरैबायदि दुइ नाम्बारि मानसिफ्रा आंनि भिडिअआव फैनानै कमेन्टबो खालामनो हाया आंनि भिडिअखौ नायनानै जेबो खालामनो हाया। सिगाङाव मोनफा मोननै आंखौ कमेन्ट खालामोमोन जेब्लानिफ्राय आंनि भिडिअ बानायनायफ्रा देहायाव नांदों आरो सासेखौथ' बुंनो लुगैदों आं साख्रि आवलानि हिनजावसो नोंथांजो नों साख्रि आवलानि हिनजावसो फिसाला सासे दं नोंहाबो बिजनेस दामाव साख्रि आवलासो नोंनि हौवाया गादि गादि फैसा हरो नोंखौबो बुंना होगोन आं सालै बिटि गारनायाव गैया। बै समाव आंखौबो बिराद जावदों मानसिफ्रा नैबे जावनानै होजानायनि थाखाय नैबे मैनाया दा खिथेर लानानै गासिखौबो फोर बुंजोबना होनो थांबाय दं। गोसो जाबा बुंथारमाना होगोन आरो बांद्राय जुदि ससियेल मिडिया बारे रिपिट खालामनानै जुदि आंखौ बुंहरोबा बर' जाथिया मा खालामनानै जायो बर' मानसिया मा खालामनानै जाया साफा सानैखौसो होनदों गासिबो जोंनि बर' हारिफ्राथ' गाज्रि नंखाया दिसुन आं मिथिखायो। बै साफा सानै दालालि रायजो राजाफ्रा आर'नाइ सोग्रा हिनजाव माखासेफोरखौ मोजां मोनग्राफोरखौ खोथाना होजोबगोन आं होमबानासो बुजिगोन मैनाया खोन्थाना होमारबाय गाज्रिथार बियो बुंगोन आंखौ।